Hello guys, welcome to Buhum Vlogs. नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव दिनै फिन खनसे बरायफिनबाव खुदै गुन नालै लोगोफोर मानो जाग्राफोरनो होनो मोना मोन मोनबाय जोंहा Betul. Ini. Pasuna kurang zoom. Waduh. Oke ya, ini gini. Này. Hôm mà này hôm này. Hồ này mà này hồ đi mà đứt thằng mấy hồi. Empu जायो नै बिरादनो नैबे एम्फौ जाजोबो नै आसरितलै ओद जाम्बा गथ' हमजाबायना आंजों Ơi ये क्या है Nele हो नहीं खुसेंग्रा नै जोंहा खुसेंग्रा माजों जायोबा गोथाव जागोन बे जा फैखायोना लाइटआव बेखौनो हमनानै खुसेंग्रा सायगा जोंहा सेरथामसो जागौमोन दिनै खिन्थु जाबाय दै माजों जायोबा गोथाव जायो एसे खोन्थाहरलाय नाथाय जायोबा गोथाव जायो बिराद गावोलै नै नैबे बिराद सायो माथो सायोबाबो जोबाब्रा बेला दंबावोसो नै सोरबा जानोबा लांफैदो सायनो बाबायलै लांफैदो खाथिनिया माबार नै मा खालामबावनांगौ जाखोरा खुसेंग्राफोरखौलाय नै जाजोबनांगौ दा आयु गुलु सोर जानो गोथाव मोनो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो आरो मालाबा हम डिलिभारि नांगौ नामा हमनानै हैनि नै जोंहा खिन्थु हमबाय दिनै जाबायबो सायखांनायनि उनाव गांखि रोगाखांनायनि उनाव नै एसे माबाबाय दै गुदुङाव सोमग्रोबाय सोमबाय दै गुदुङाव एसे मैलाफोर खारथोंसै दै गुदुङाव सोमबाय नै सोमबाय दसे उनाव बोखांनोसै बिनिफ्राय एवनोसै नङा होमबा गोथाव जाना जाया नोंथांमोना एसे खोन्थाहरलाय थाव सेरबाय नै संख्रिबो होखाबाय होसननोसैल' दा नैलाय थावबो होबाय संख्रिबो लगायखाबाय सारायखौ गुदुं खालामबाय जेन खामि बायदि आरो ना होसनसै नै गोथाव जासिगौ बे सोरबा खुदै दं नालाय एवनाया स्ल' मसन
मोननानै जाबाय आं नै जाबाय गोथाव जादों बहुत टेस्टी बिदिबा बाय बाय दिनै भिडिअ बेयावनो जोबथ'बाय गोथाव मोनदों